खुलुमबाय स्टुडियो दं आंखिलि ब्रह्म बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबाफारि बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ क'क्राझार नोगोरनि फाग्ला बाबा शिव मन्दिराव दावबायहैदों। नंगौ दिनै क'क्राझारनि बड'फ नोगोरनि खोदोमथलायाव थानाय गोथार फाग्ला बाबा शिव मन्दिराव बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ दावबायहैदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ फाग्ला बाबा शिव मन्दिराव दावबायहैनानै मन्दिरनि बिथायारि सानज'थायखौ जौगाहोनाय रैखाथि राहाफोरखौ बांहोनाय आरो मोनसे गोदान सिमानि इन्जुर लुनायजों लोगोसे मन्दिर कमिटिजों मन्दिरनि जोथोन लानाय आरो सामलायनायनि गोबां आयदाफोरखौ सावरायनाय जादों। बिटिआर सरकारा बेबादि गोथार सिबिग्रा थावनिफोरनि संरैखाथि आरो जौगाथायनि फारसे खामानि मावनाया थारैनो जोबोद बाखनायजाथाव बाथ्रा। बिटिआर सरकारा जौगाथायनि बिथिङाव जेरावबो जेरैथिंबो हाबा मावनाय बादिनो गोथार सिबिसालिखौबो जौगानाय लाबोनायाव उन जाना थायाखै, जायनि थाखाय दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'आ क'क्राझार बड'फ नोगोरजों नांजाबना थानाय गोथार फाग्ला बाबा शिव मन्दिराव दावबायहैना बे मन्दिराव नांगौ जानाय आंखालफोरखौ खौरां लाना फाहामथाय होनो थिरांथा लादों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लाप्रोस्कोपिक इएनटी सार्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।